लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायनाय बावहरनाय थाबाय। सनाफोर मोजां मोनोबा लाइक खालामदो, कमेन्ट खालामदो। सनाफोर आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसनबायदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना होलांदो। ओरैनो दाथाव आं दिनैहाय मा ओंख्रि सङो बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांनोसैले आङो लोगोफोर। आं दिनैहाय अनला ओंख्रिसो संगोनहाय लोगोफोर। अनला मैथ्रु बिबार ओमफ्रायो अमा बेदर फ्राय। ओंखाम ओंख्रि संनायखौनो एसे दिन्थिलांनोसैलाय आङो, नायलांदोलाय अननानै। थुदो बिदिबा लोगोफोर भिडिअखौ जागायनोसै। आङो मैगं सायनोसै आरो लोगोफोर। आङो संनो सिगां नै साहा फुदुंनानै लोंग्रोनोसै। साया जाबाय आंना लोगोफोर, लोंसै आंहा। खस्टस एदाव नोंसोर खस्टस सोलोंबाय जोंहा। दिनैहाय अनला ओंख्रि जानोसै आंहा। अनलाखौ सोमनानै बोखांबाय नै, अनला देनोसै लोगोफोर। आं दा मैथ्रु बिबारखौ सायनोसै अनलाजों जानो थाखाय। अमा बेदरा सफैबाय आंना लोगोफोर, दासो बाजारनिफ्राय लांदों। आं बेखौ दा मैलाखौ रुनानै गारग्रोनोसै ओमफ्राय संनोसै। जा गरम सान्दुं दुंनायखाय लोगोफोर दिनै अमा रुगासिनो आं लोगोफोर। नै अमा बेदर रुनाया जाबाय। सुनोसै, सुनानै होनोसै। बन्द' खालामनाय जाबाय। गासिबो रेडि जाजोब्बाय। मैथ्रु बिबारखौबो सुनानै लाबाय। ओमफ्रायो नै अनलाखौबो सौनानै लाखाबाय ग्राइन्डाराव। संसै एबार। अमा बेदर रुनायखौ आराम सुनानै लाबाय, एबार एवनोसै। अनला ओंख्रिखौ संग्रोनोसै। अनलानि दैया जाबाय। अनला ओंख्रि होसनसै आं एबार अन गुन्दैखौ। अमाखौ एवनोसै। एवनाया जाबाय आंना। एवनोसै आलु एसे होनोसै। अमा बेदर एवनाया जाबाय। आङो दै होनोसै। अनला ओंख्रिया ग्लब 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 गोदौबाय। मगा दुन्दिया होबाय। मगा दुन्दिया लायनो थांसै। बेदरावबो दै होखाबाय। गंगार दुन्दिया लायनोसै आं बारियाव। लोगोफोर आं ओंख्रियाव होनो मगा दुन्दिया लायनो बारियाव। दंना गैलासोथाय बुस्थुआबो।
हाग्रा जाजोब्बाय ना नै दङ एसे मोजां मोनबाय बेनो जासिगोनहाय बारा नाङा लोगोफोर आंहा मगा दुन्दिया होखांबाय अनलाजों मैथ्रु बिबारा मोनबाय खांनोसै अनला खारि लोगोफोर आंना नै दा आलुजों अमा बेदरजों मोनबाय नै जोंहा सान्दुं दुंनायखाय गयबो लामसावलाबायदों गय लामबाय लोगोफोर गय सफारि नै माखासेयाथ' मुसिजोब्बाय गोसोम जाबाय अखा लोगो मोननानै मोजां बेहा मुसिनो मोनासै आरो नै रानहांबाय होमबा अमा बेदरा